से होने वाले बेबायदि अनो नामा गावनावनो अननाय दंबायदि औ रजे आंबो मोजाङैनो मिथिगौ अननाया बयनावबो दं नाथाय आं नोंनो जाबायदि अननाय होदों गुबुना नोंखौ रावबो बेबायदि अननाय होनो हानाय नङा रजे नाङा आंनो बेफोरबायदि अननायखौ मा गोरोन्थि मावामोन जों नोंनि Gala nung makhau मान सनमान थांगोन गिदिं हो थौना बिदिब्ला गाला हाबा जायैसै सानजों आं बिदि गोजान गोजान थानो बाथारबाय मेगननि फैसालियाव गोरबोनि दरखङाव सैमाफोर नोंसोर थानायाव बोरै बिदि जानो मोनखो पुलिसफोरनि आखलालाय बिदिनोखा जेब्लाबो लेट